Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअआव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जागोन जों हाथायाव थांगोन ओरै बिखुनजाय दङ बेखौ बेरायनो लांगोन ओरैजाय आइ बिखुनजाय माने ओइ जा आदा उन्दैनि बाजै उन्दैनि आइ आरो ओंखायनो बिखुनजाय होनबाय बिदिबा नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ जों हाथायाव मा लागोन मा लाया नोंथांमोननो देखायलांसै खासेव मोननायनि डायलग खोन्थागासिनो होनलाय बियानिनो नै नै आं दा खानायाव थेबनोबो बा खिलिप थेबग्रा जायगाया नै बेनो नाग्रान थायो नङा आयौ माबा एम्फौ बायदि बेखौनो जादों खेफाना मा एम्फौ बायदि माथो बल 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 Yang murah deh kan. Ibu di ibu semua nanti berani ya. Ibu nunggu. Ya rup sana wahigun. Rup sana. Tani di siara sekasih. Ni dong moy. Bisang? Oh goy bigasin dong. Oh goy. Kusuk bisa apa bigasin dong. Jog pidang mejeng kan naikirnya naik mejeng kan naikirnya pidang dini gue ya kuntai sih balua siar mate balua getah tergen be naga style panai ₹10 आलू 25 10 টাকা হেন 15 টাকা আছে তো 15 টাকা দিন এই পাকাथिन जाय लंपेन्ट आंनो नांगौ प्लाजो नांगौ Iksan moजां नुबाय दां हा बा एकलायालै लाजोबगोन आं ब्लाउस नायदों लंपेन्ट नायदों ओरै जोंहा गुमै माने जोंहा बाजै गिदिरनि आदा ओमफ्राय ब्लाउस लानो नागिरदों बे गांसे गांनै नांखागौ आंनो लंपेन्ट गैला गांनैल' गानगोननिखौनो गानबाय थायो आं गोसोम गांनैबो गांनैखौ नांगौ चाहिए मेरे बेसेबां 200 होमबालाय गांनैखौ मोनखागोन आरो आं 240 280 बे 40 नालाय बे 40 आक' फैसा थारा पेकिं खालामना लाखाबाय पिंकी मादैनाव मोजां दख'ना लाबोनो टाइम पास नायलांसै लायाबाबो खनसे सानजौै ओंखाम जानो दा खनसे नायलांसैब्रा लाया माया नायलाबायगोन ना टाइम होआ नालाय मानसिया दख'ना होदो नायनो र' गित्ता जालायनो ब्लाउस बेलेग ब्लाउस गैया kamu saya ke? Hah?
apple drink बेसेबां खस्थ' लोंदों आं हमथालायनाय बिसना मेंग' 10 टकिया सब बियानि सब मोनलायगासिनो हानजों थोदा नङाबा दानो बिबावगोनसो आं थाङो मेरापानि थाङो रतनपुर कासमारि लोगोफोर आं न'आव फैबाय ओंखाम जाबाय ओंख्रिया जोंना मा सबायजों ना गिदिर ना फिसा नङा ओमफ्राय दाउ बेदरजों मेवामोन जाना फैबाय ओमफ्राय आरो खामानिया मा आंना सबायबिमाया दाख्लैनि भिडिअ'आव इमान फिसा इसां इदि आखाइल' समान मोन ना गोजौआ नायदो सबायबिमा ओरैबायदि थाब गिदिर जाखायो आयौ नै लगालग सप्तासे जाबाय जाखोथाय नै लावजोबखाबाय देग्लाय जोगोनाराबो मैया साननैसो सिगांसो माबासोमोन हायाव नांथाबा दंसो सिनायानोमोन नै मानबायबायानो वाह फैसा मोनसिगोन फुजानि सिगां थाइबा हामसिगौमोन सबायबिमाफ्राबो फुजानि सिगां थाइबा खायै खावै सिरि फानखुमाहैगौमोन आङो ओमफ्राय जानो 10 थाखा 20 थाखा मोनगौमोन आं साना जानो वाह पक'रि जानो पक'रि ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला